दा जोंहा नाय माने गोल्डेन जुबली जोंहा मोनथाम जोंहा जोंनि बर' हारिनि मोनथाम जोंहा आफाद दोङो आरो बे जाहैबाय फरायसा आफाद थाहैबाय थुनलाइ आफाद थाबाय आबब थाबाय जोङो बयबो खौसे जानानै बे गोल्डेन जुबलीखौ कालारफुली जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालायदो बेबायदिनो दिनै जोङो जोंनि बे खामानि मावनो थाखाय दिनैनि बे मावखुलिखौ जोङो बेखेवनाय जाबाय जानुवारि मासनि 6, 7, 8 जोङो अलरेडि फाइनेल खालायबाय आरो जोङो बेबायदिनो दिनै माने बेखौ बै कालारखौ लानानैनो जोङो हाबाफारि मावनो थाखाय लाहार फाहार खालायदो जोंहा बै कलेज दोङो सुमापारा जोंहा एम इ स्कुलनि बे माने गेलेनाय फोथाराव बेखौ जोङो बेखौ थांखि लादो आरो बेबायदिनो जोङो गासैबो जों बाजेटफोरखौ जों खालायनानै जाहाथे कालारफुल जायो आरो बयबो आरो जों आलासिफोरखौ जोंनिफ्रायबो जोङो जा बिटिआरनि चिफ दङ जोंनि थुनलाइ आफादनि जोंहा सेन्ट्रेल कमिटिनि बिबानगिरिबो दोङो आबबनि बिबानगिरि बिथांमोन दोङो जोंहा बेबायदिनो बिटिआरनिबो जथेस्थ डिपुटि चिफ दोङो इएम बिथांमोना दोङो गासैखौबो लानानै जोङो बे फोरबोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालायदो जोङो एक्चुअलि बाजेटखौ जोङो दिनैसिमहालागै माबायाखै जनानै जोङो प्रेक्टिकेलि सावरायाखै खिन्थु सावरायगासिनो दङ जिखिनि बाजेट जोंनो नांगौ बेखौथ' जों खालायथारगोन आरो जोंहा दिनै सिगांनि थासारिया आलादामोन खिन्थु दिनैनि थासारिया बहुद सोलायबाय आरो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिया फैबाय आरो जोंनि गेजेराव दिनै जोंनि मानसिनिफ्रायबो जोङो दिनै बेयाव जथेस्थ सहाय सहयोग लानानै जोङो खुंनो हानाय लामाखौ जों नुहुरदो बेनिखायनो जिखिनि बाजेट नाङो जोङो बे बाजेटखौ लानानै जोङो बेखौ लाहार फाहार खालायगासिनो दङ खिन्थु एमाउन्टखौ बुंनाया एसे जारला जागोन जोङो प्रेक्टिकेलि बे बाजेटफोरखौ लाथ'नाय जायाखै टंला दख'रा बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि 37थि बोसोरारि जथुम्मा आरो टंला आइजो अनसाय आफादनि 24थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ लोब्बा लाखिनानै आरो टंला दख'रा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय टंला दख'रा बर' फरायसा आफादा 1971 आरो 72 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बेजों फैयै फैयै दिनै 51 बोसोर जाबाय टंला दख'रा बर' फरायसा आफादनि गायसननाय साना बेजों लोब्बा लाखिनानै जोङो सानथामनि हाबाफारि लादों आरो बेजों टंला हालामाव जिहेतु जोंहा बर' रायजो राजाफोर थाबाय आरो मोनसे मेसेज होलांनो सानदों जिहेतु 50 बोसोर जाबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बानजाय आफादा मावखुलि बेखेवदों आरो बिनिनो चेयारमेन जोंनि कालिंदुवारनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा पिता हाजेनदों आरो बिथांखौ लानानै जिखिनि जोङो बानजाय आफाद मोनदों कनभेनर हिसाबै बारग' नेहाथारि बिजु बर' आरो आगोलनिनो बारग' आफादगिरि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट आरो बिथांजों लोब्बा लाखिनानै जिखिनि जोंहा साब कमिटिफोर थाबाय बेजों मोनसे आसा फारिदों जोङो मोनथाम आफाद थाबाय थुनलाइ आफाद एबसु आबोब बे मोनथाम आफादनि जिखिनि कनफारेन्स आरो बेजों लोगोसे जोंहा जितु गल्डेन जुबली मोनसे सनाथि मायथाइ बेखौ जों गाजा गोमजायै खुंलांनो आसा फारिदों आरो जिखिनि बानजाय आफाद थाबाय निस्सय बिथांमोना जिखिनि खामानि दामानिनि गेजेरजों जोंनि मोनथाम आफादनि कनफारेन्स थाबाय आरो लोगोसे गल्डेन जुबली बेखौ बिथांमोना साक्सेस खालामनानै होगोन आरो जोंबो एबसु हिसाबै हानायसिम बिथांमोनखौ मददथि आरो हेफाजाबजों होनानै लोगोआव लाफानानै जों खामानि मावनांगोन